आफ्रिका हादर सुदानाव दासिमबो सोलिगासिनो नखर दावहा। बे नखर दावहायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय खौरांखौ मिन्थिनो मोन्दों। सुलुंनि बादिब्ला बे नखर दावहायाव दासिम 400निबो बांसिन नोगोरारिफ्रा जिउ गोमाबाय। लोगोसेयैनो बे दावहायाव भारतनि सासे सुबुङाबो जिउ गोमादों। दासिमबो आफ्रिका हादर सुदानाव नखर दावहाया सोलिबाय थानायजों गोबां नोगोरारिफ्रा न'-बां नागारबाय। बेराफारसेथिं सुदानाव थाहैनाय गोबां भारतनि सुबुंफ्राबो हादर फारसे गिदिंबोफिनबाय। सुलुंनि बादिब्ला अपारेशन कावेरीनि गेजेरजों सा 670 भारतारिफोरा हादराव सफैफिननो हाबाय। मख'नो गोनांदि सुदानाव गासै 3500निबो बांसिन भारतारिफोरा दंहैयो। बेनि गेजेराव सुदाननि नखर दावहायाव दासिम गोबां भारतारिफ्रा खैफोदाव गोग्लैनानै दं होनना सुलुङा फोरमायदों। नाथाय भारतनि अख्रां सान्थ्रिया बिरखंनि गेजेरजों गासै भारतारिफोरखौ हादराव लाबोजोबनो थांखि लादों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।